नै माथो आखायाव बथल माला जाबावगोन बे गथ'जोंलाय बुंबाबोथ' मानिनो नागिराबालाय माथो होनबावनो आरो बांद्रायखौबा ज'खरा होनबाय थायालै आङो नै मेहेराबा मा जाखो? ए मेहेर बेथा जौ लोंदों? नोंजों मतलब? आंजोंनोथ' मतलाबानो मतलब ना सना माने नङा आखायाव बथल जे बेखायनो बुंबाय आरो दाथ' आरो नोंबो जौ फाग्ला जानो गोसोथारबालाय गोसोसो नोंहालाय बुंबाय थानांगौलाय मा दरखारसै बुङाब्लाबोथ' जायाना आबा गथ' जानांगौबा आं बायदि जा मिथिबाय नोंबायदि जानांगौबाथाय गैलाहाय आबा दे आबा मालाय दादायाना जुससो लोंदों आबा गोथाव नङा बियो ओमफ्राय माथो दाख्लै नोङो बिमाखौ लोगो हमनो थांदोंनो नंगौ मेहेर सोर खोन्थालायखो नोंलाय खिन्थानांगौ सोरथो दङ मिन्थिगौ आरो मेगन सादों नामा माथो प्रब्लेम जाखो आंनि आइ आंनि गोसोआ आं लोगो हमनो थांदों नोंहालाय मा अरखांखो जेबो नङा आंथ' मा बुंनो नोंखौ बुंदोंसो आं आरामनो अब्लानो गोसो अब्ला थांगोन नोंहा लाखिनांगौ मा दं नोंहा जेलाव हरनांगौ हरखाबायना बेथा माबाफोर दाय मावाबा सोरबा ओरैनो थांगौमोन लेक्सार होनाङा मिन्थिखागौ आं अब्ला माबा दाय मावदों बेनिखायनोथ' थांबाय नोंनि फिसायासो गाज्रिलै आंनि फिसायानोथ' नोंनिबो बिफाना आंनाबो उन्दै गथ'खौसो लानानै आरो दे जेबो रायलायथ'ला आं बेवहाय दा नोंनाबो खोथाफोरा बोजोंनिफ्रायबाबो बोजोंबासो थांलायलांगोन जुरि नोंखौ आरो आइ बुंनो आंनि आइयाबोथ' फैफिनगोन ना सानसे मानि जाहोनाव आइयाबो बिदि खालामाथाय जाहोनखौथ' आंबो नांगौना खिन्थायाखैथ' आइया सोरांखौलाय मानो बिदि खालामा बेलाय आरथ' आबैखौबो ओरैनोथ' प्रब्लेमाथ' जुरियानोखा ना माबाफोर दंबावो मेगना जायखौ नागिरदों बेखौबा माला नुबावगोनथाय आं मिसिउलै नोंखौबो नागिरनांगौ हाथरखि एलिसा स्टेजनि खामानिखौ फोजोबग्रोनि आं र' मानसिखौ मोनबायना एड्रेसा हरनानै दोन मानसिनि फट'आ दंना नोंनाव बिनि आखाइ दंबा सैमाया गखाला बियो बुंदोंथ' र' लोमजानानै दं लोमजानायखौ नायनि बेथा थौ दे होमबा दा ओंखारनोसै दे नों आंनि बिब'खौ खावनानै लांनो ना बेथा हागोन जानो नोंखौथ' मानसिखौनो फोथायासैलै आङो लोमजादों नामा बस मुलि लाना हैगासिनो आं र' बा जा समायखादोलै नोंखौ मिथिबायना सना एफा हाराव नुखादोंलै मिनिनायानो बिदिबा बेजों हाबा वेल आंखौलाय मोजां नुदोंना बेबि नोंनि हौवा गोदान जानोसैलै दिनै जानोसै नङाबोलै र' सानना लाखादो आरो ओमफ्रायथ' बास नों आं नों आं नों आं सानाखैमोनथ' आं एसे समायनायानो आंनि हिनजाव जासिगोन नालै नोंनि सिमांफोरा गासिबो फेलें जाजोबबा हामगौ साम्पि गावनि हाबायाव बेफोरबायदि बुंनो हामगौ नामाब्रा जों सानैजों बेसे मोजां नुदों नोंलाय मा मिथिनो नोंबो मोजां गोसोयै मोजां नोजोर नायब्रा मोजां नुगोनब्रा बेयो माब्लाबाबो जानो हाया दाथ' आं नोंखौ मोजां मोनो दाथ' गोसोथि आरो नोंथ' आंखौ खावनानैसो लाबोदो बेफोरनि खाबालाय बहा सानसेबाबो नांखागोन नोंनाव गोसो थोनायावलाय पापफोरखौलाय मानो गिनांगौसै बेसे रुजु रुमु संसार जागोनब्रा माखौ सिन्था खालामदों आजां गाजांलै जाम्बिनो अनगोनब्रा आङो थोजासे अनगोन ना बुजियालै नोङो फाराबनो फै जाम्बि बायदि गावनि जानो गोनां फिसाइखौ बखिलै एसे लाजिब्रा थै फाराब होनबाय बायो नामा सोरबा महर गैजाथारि नंद्रायाना आंबो नोंनि महरखौथ' बादखौनो दोन आखलफ्राबो खोब मोजांखाय आजिथाराबो मालाय हिनजावखौ लाबोना बेफोरबायदि हाबा खालामनो सानो आंलाय नोंखौ गोसोथोनायखायसो लाबोदो गोसोथोनायफ्रावलाय माखौथो गिनांगौब्रा आरोबा आंखौ सोबानायनि बदलाया मोनफा नायजोबगोन आंनि आफा आलुजों हिनजाव गोदानजों बेसे समायखागोन अबाव नोंसाला आलुखौ आलुराम आलु साला
नोंखौ फाजा एवनानै लाब्रा एवनानै गासिबो एवग्रोजोबगोन आंखौ हाबा खालामनो नागिरदोंना नोङो एसेल' मा बुंदों बियो आयै हामगौ थांबाथां गावनि जानो गोनां फिसाइखौ कि बेफोरबायदि नाम खारिबायो ओइ हिन्जाव बेफोरबायदि बुंनाङा नङाना बुंगोरा मा खालाम नोंलाय नोंनि बे आखारफोरा सानबेसेबाव गैखाला दिनैथ' औ नङाबा माथो आयै मोजाङै मोजां हाबा जानोबा सा एसे मोखांफ्रा मिनिस्लु महरफोर लाबो खुगाफोरावसो सावथ्रमना होमारगौहां अरखि गुदुंजोंनो र' आयै दानो नङा हाबायाव गाज्रि नुगोन ना मोखाङा बेबो मोनसे हाबाल' जागोन हो गावज्रोमखौ लाहागौथारनिहाय आङो हाबा आलु बैयाव मादैया लिंहरदों थुनाय दा रायलायबाय था बिजों फिसाफोरा जाजोबखाबायमोन नायनाय नोङो दसे माबाफोर नांबावगौमोन नामा आं बिनिफ्राय माबोरै खारबावनांगौ जाखो जेरैखि जायाबाबो आं खारथारनांगोन बिनिफ्राय दा मा खालामबावनो माबा मोनसेथ' साननांसिगोन आङो नङाबाथ' आं गैखालासो फनखौबोथ' आं मोनानो बिसिनिखौबो मोननो नागिरा माबोरै खबर हरबावनो आं बाहेरायावबोथ' थांनोनो मोना अब्ला दिनै माबा मोनसे खालामाबाथाय आङो बेजों हाबा जानायनिफ्राय साबसिन थैनायानो साबसिनसै ओमफ्राय मानो हाबा जानो बेजों बेबायदि हौवाखौ नांथारालै आंनो एसेबां गाज्रि आंनि जिउखौ बरबाद खालामजोबगोन बियो दाथ' बिनिफ्राय खारथारखागोन दे आङो माबाथ' सान इलिसा माबा मोनसेथ' सान आरो दसे बावबानो थै गैखालासो हाबासो जासिगोन दादि जोंबो थांगोन बाहेरायाव थांसै आरोलै आजा न'फ्राव थानो हायि बायदि जाथारबायलै माथो होनबावनो आजा एकदमबारे खोमाफ्रानो आलौजोबथारबायसो आंना मा जादों नोंलाय जानायखौथ' आरो माथो होनबावनो नोमथैखौ आरोना जानायफ्रानो जोबनो रोङाना बाराखौबा न'निफ्रायसो खारफिनगोनलै आङो मेहेर सानसोरां जुलि माया ओइ साला एखेबारे जिउआनो गल गल गिदिंबाय थासै आंना लामाफोरखौनो नागिरबाबो मोनलायलाङासै आङो साला अबे खनायावसो थाबावनांगौ जाखोबा आङो नोंथ' आबैनि किटचेन दादोंना नों न'निफ्राय थांनो नागिरदों ओइ गथ' जेबो मोनथिथ'वा नोङो आंबा मा जाल्लायाव दं आरो नोंहा जाल्लालै सोरां जाल्ला ना मेहेरखौ गारथाव हायो ना सानसोरांखौ गारनो हायो ना जुलि मायाखौथ' आरो र' बेहाथ' दंहैयानोसै बेलेग जायगायाव ओमफ्राय आंल' ना आजा मोनथिबायना जाम्बा जाम्था जानानै थाबायलै मा होनबावनोलै इसर आंनि जिउआ आयै दे नों सिन्था जानाङालै आं दंथ' नोंलाय मा खालामनो हानोब्रा सना मा खालामनो हानो नै आरो बहाथो थांब्रा बेयावनो दंना माथोमोन माथो माने रायलायनो आरो दसे दै नोंनाबो आरो खोथाफ्रानो नै आजा नोंनि आइया लिंहरदों थांनाय आंखौ लिंहरदों मादै औ नोंखौ लिंहरदों थांनाय नै जोहोलाव माथो आयु ओमफ्राय फाग्लिखौ मा जाखो ओइ साला माथो गिदिर गिदिर नुथारदोंलै दिनै आंखौलाय मानो बेफोरबायदि नुनांगौ एखेबारे सोलिखा नोङो जेबो मिथिया नुबाय नालाय बुंबाय आरोलै ओंखाम बारा जाफैदो आङो आच्छा येस दे मोजां माथोमोन ओमफ्राय खोथायालाय खोथाफोरालाय मेरला दङ बुंनांगौआलाय दे बुंदो आरोलै नै सोरां बे मेहेरनो फैसा होनायखौ एसे बन्द' खालामदो नोङो आरोथ' नोंनिलाय मानोथो फैसा हरबाय थानो बेनोलाय मानो बिनानै लाङोबा ओमफ्राय ओरैनो दैयाव मोननाय बायदि बेहा गारहैनोसै नोंहा हरबाय थानोसै बिदिबालाय माथो भिखारि जानो बांद्राय गोबाव सम गैला बेफोरबायदि मोनदों होननानै बाहायजाया नङाना आंनो बेसे अनसि बाहायो खरसा जानायफोरखौनो एसे सेब दोनबावोसो आङो दाथ' एख' नङा र' जे उननि समाव बिबा मा जायो मा मायो नांगौ समफ्राव माथो थाइसेबो मोननाय नङा रावनिफ्रायबो बुजिदों नोङो थाल दोङो दाथ' बिदि जेबो नंथ'वाना नांगौ नाङाबाबोथ' रागा जोङोना हराबाबो बांद्राय अननायखायनो खर'फ्रानो गिदिर देरलायलांबाय अननांगौबो अना नङा अनखानांगौ गथ'फोरखौलाय माथो नाथाय बेबायदि थाखा फैसाजोंल' अनबाथ' जायाना दाथ' मा मोजां खामानियाव बाहायो बेलाय लाङो ओरैनो पार्टि जाहैयो मा खालामहैयो नों बेफोरखौलाय मा मिथिबावनो मा फात्ता मोनथिनायाथ' मोनथिगौ र' होमबाबोथ' ना बाथ्रायावनो दे सारां नोङो
अननायाथ' आंबो अनो जे आं मोजां मोनाखै बिदि नंनायनि नङिनि लांबाय थानायखौ जोंखौसो खांखाल खालामगोन माथो बेलाय बन्द खालाम सोरां बन्द खालाम गोबावजों खेबसे हो जेबो नङा नो प्रब्लेम नाथाय बिदि गेले गेले बिनानै लाङोबा हरनाङा र' नायगोन र' नायगोन नङा खालाम बिदिनो आरो नों मोजां जाजानो लुगैया नामा मेहेरखौ बाहेरायावबा सोर लोगोफोरजों थाङो मोजां ना गाज्रि नुवाबो खोनायाबो बे ओरैनो न'आवनो थाखाया मानसियानो ओरैनो थाङो ओरैनो फैयो बुजियो एसे आं बुंनायखौबो नङाबा मोनथिना लाखा नों सोरां नोंनिनो लस जागोन आंनि बुंनायाथ' मोनसेबो रज'खाया अब्लाबोथ' नोंथ' बिफाना नोंनि खोथाफोरखौ मानियाब्लाबोथ' नों बुंबा एसेबाबो र' उनाव नायगोन आं जुरि आरे मोजां बुंबाबो माबा हाबदोना हाबाखैथाय आंनि खोथाफ्रानो थाङै थुङैथ' आंहाथ' मेहेरनि नोजोराव जेब्लायबो गाज्रियानो जाखागोन दे नोंनि मोजांनि थाखाय जुदि गाज्रि जानांगौब्ला जागोनबो आङो आइ ओंखामफोरखौलाय माथो आङो जानायफोराबो खमसो जायो मा आंखौ है ओरैनोसो बुंदों बियो जुलियाखि सोरबा बेफोरबायदि गिन्द्रिजि नुनो हायो बेफोरबायदि असेसबासो नङा आंहालाय ओरैनो ओंखाम एसे साब्रेनायानो दिनै नङाबालाय बिदि नंखाया दा माथो खालामबावनो ओंखामफोराबो जानायाबो एखनबा समाव जाफ्लांलाय लाङो जिउआव मा जायो जाबाय थाथो अब्लाबोथ' जानानैसो मानसिना मानसियालाय जानो थाखाय थांनानै थायो थांनानै थानो थाखाय जायो नै दा सासे मानसि लिंहरनायाबा माथो फैगोन ना फैया जाखो माथो दहायो फन हरदोंमोन हेलौ आं दहाय बुंहरनाया दा फैगोन ना दे फै आं न'आवनो दङ ओहो बेफोरबायदि जेबो माबा प्रब्लेम गैया दा फैनानै नायफैदो ओमफ्रायो आरोथ' आं फट'सफोरखौथ' हरखांखाबायानो दे अब्लालाय दा नायफैदो औ दे जागोन दे आं न'आवनो थाबाय थाखागोन दिनै जेरावबो थांथ'नांगौनि जेबो प्लेन गैथ'खाया दे लाखिथ'बाय आङो दे होमबालाय बे मोनसे खामानिखौथ' मावग्रोनानै लानोसै आङो बारा उफुद्रुग मोनथारबाय आङो दा ओरैनोथ' जेबो प्रब्लेमा गैखायानोमोन आरोथ' गारियाबो गोदानखासोआनो बांद्राय गोबावबो जाथ'वाखै दाथ' आं नायनायाबो नायबाय ओमफ्रायथ' आंबो जेबो प्रब्लेम मोनाखै दे थिगैनो दङ बिदिबा लानानै थांदो आरोथ' जोंनो गारि होननायखौनो नांथ'थारला दे माबाफोर एक्सिडेन्टफोर जादोंमोन नामा ओहो बेफोरबायदि जेबो जायाखै माने आङो आरो दायो आंनि फिसालाफोरनो बाइक होननायखौनो होथ'नो सानाखै आच्छा दे होमबाथ' माखासे खोथाखौथ' रायलायखांखाबायानो दे अब्ला बिदिनो जाथोंसै आंनि सासे मानसिया फैगासिनोखा बियो गासिबो जगारखौ लानानै फैसिगोन दे अब्लाना जेसेनो गारि थागोन एसेनो प्रब्लेमा बांसिन जागोन हेल' बबेसिम मोनफैखो दे गोख्रैनो फैदो ए नङा रायलायनायाबो जाजोबखाबाय गासिबोआनो औ लांनांसिगौल' नै दे होमबालाय टेनसनफोरासो एसे खम जासिगोन बायदि मोनबाय आं दासो ना आबा साननो होगोन आङो ना आबा मेहेरनो बाय बाय सुनि ग्रह'आसो थांनाय बायदि मोनलायबाय आं दासो गारि थायोब्लाबो मोजाङै बाहायाबा मा प्रब्लेम जायो आरो गैयाब्लाबो प्रब्लेम जायो अब्लाबो दायो गैयिखौनो साबसिन बायदि मोनबाय आङो खमसे खम ओरै थांलाय ओरै थांनायाथ' एसे खम जागोन एसेब्लाबो बे बिफायालाय जाम्बा जाम्था जानानै थासिगोन मा मिथिबावनो अननायावनो खाना जासिगोन बियो गथ'फोरनि मोजांखौ लुबैयो नाथाय जेखौ बियो बेखौनो होयो बिदिजोंलाय बोरै जानो हनै खर'फ्रानो देरसिनलाय लांबाय आं बिब्दि जानो होनो हाया दे गासिबो दाय फाबफोरखौनो लाजोबथारगोन आङो अब्लाबो गथ'फ्रा मोजां जाबानो जाबाय माथो होमबाना गावनि सानना अननाय होनायखौ बुजियाब्ला बिदिखौ सोर दुखु मोना जानो गोसो आंना गोसोआबोथ' मानिखाया जारलासो जागोनहाय दा बेबायदिनो जानानै दं आरो आंनाबो मेहेराबो हनै एसे मोजां मोननो सानब्लाबो अनजाया आंना अमाफोरखौसो नायनायानो जाथारासै दामायनि ओरै थांलायनो जोथोनखौनो मोजाङै लानो मोनासै आं दासान्दि आयै सासे फैहांदों र' आयै मा जाखो आबा गारिया गैयालै माथो आंना आयै बहा सोरलांदों मोनसे जायगायाव थांनांगौमोनलै आफायासो लांदों नामा नोमफाया लाङाखै नोमफायालाय हबै खाथियावनो दङ हा होमबाथ' आंना गारिया गैया आयै बहाथो थांखोब्रा आंनि गारिखौ सोरबा लांदों नामालै माथो गैया आंथ' बेयावनो दोन्दोंमोन सासे फैबावलायबाय बुङा मानो मिथिगौ नामा सोरबा लांदों नामा
आंनिखौनो मोनाखै आरो नोंहा हा नोंनोथ' लाङाखैना आंनि गारिखौ बाथ्राखौ मोजां बुंबा बुं नोंनि गारिखौनो हा नोंनिफ्राय बेसेबा मोजांसिन आंनियासो आंनिजों हायालै नोंनि गारिया गाज्रि फारसि मोनथिबाय नामा आंनि गारिखौ दाथ' ना नोंनि गारिया मोनगोन ना नोंनिखौ मोनबावगोन मा बुंनो सानदों मानो होनबा नोंसोर सानैनि गारिखौबो गैला आं हरबाय हरबाय माने औ फानहरबाय आङो गैला सानैनियाबो मा होनखो नोङो मेहेरनि गारिखौ मेहेरनाव सोङालासे नोङो नों फानहरबाय नाथाय मानो बेबायदि खालामखोलै आयै आंहाथ' नांथारगौमोन ना गोदान बायनांगौ आंनो मोनाल' जाथोंना जोख्रुबजोबगोन आं फैलाय माबायदि जोख्रुबख्रा नंनायनि नङिनि ओरै थांनाय ओरै फैलाय ब्रुं ब्रुं बे ब्रुं ब्रुंआनोसै बे ब्रुं ब्रुंखौ लानानै मा मोनदों नङा मा खालामदों नोंहा बाबायहाय बांद्राय अबेनि रानि जादोंलै नोंलाय लेक्सार होनो फैदों थारमाने नों आंनि बाइकखौ फाननानै जाबाय नोंनि बाइकखौ फाननानैलाय मानो जानो औ नाथाय फानबाय आङो नाथाय बे फाननायनि फैसाखौबो आंनावनो दङ आरो बेखौ नांगौ खामानियावसो बाहायगोन नाथाय नोंसोर सिन्था दाजा नांथारगौ जायोब्लालाय न'नि गारि गिदिर दंखायो आरो साइकेल गंसे बायना होगोन दे जाया होनबा नोंखौथ' गोदान मोनफिनाबा नायगोन आं र' बिफा ओमफ्राय नों आंनिखौबो बिदि खालामबाय आयै आबासाना नोंहाथ' आंनि मोजां बाबाखाना दे जेबो नङा गारि गिदिर दंखायोना न'नि बेखौ लांबानो जाबाय ओमफ्रायथ' आं फाननो गोसो गैथ'वामोन ना आयै जेनेथ' आबा उनाव बायफिनगोन दे दाथ' गैथारिबो नङाना ने गारि गिदिर दं बेखौनो लानानै थां बिदि खालामनाङामोन ना नोङो ओमफ्राय आंथ' जेबोखौनो खालामाखै आंनिखौलाय मानो बिदि खालामनांगौ नोङो जेबो नङा दे आबा आरो ओरैनो नोंहालाय दा नांथ'खायाना ने गारि गैयाबानो जेबो जाया होननायनिसो जाबाय मानोलाय नायख्लबथ' माबानो सानैनिखौबो गैया नालाय गैया आंनि फिसाला आंनि गोसो आंनि मानसि आं गैयाबालाय नोंलाय बबेनिफ्रायथोमोन आबा ओमफ्रायथ' आंथ' मिन्थिखायो दे आबा सानसोरां नों जेरैखि जायाबाबो एडजास्ट खालामखागोन गुबुनफ्रालाय मारैसो सोलियो बाइक गैया मालाय